खुलुमबायखा जतननो नरक जतन साइमानो 27 तारिख नभेम्बर खना जतननो चिनी बुबाग्रा बाय कबावजाक चिनी वन नॉर्थ ईस्ट थानसा बाय कबावजाक कतर मा लोको कथुमु पान्दा आगरतलानि आस्ताबल थं नखलावो फाइदिजों जतनो थानसा आंगै खनावो जे जतननो निनि बाया निनि चालाय निनि मारे किचिं जत नखुनि बररनो तयै आस्ताबल थं नखलावो थानसावो फाइलेनाय थानसानि कक सालायनाय केबो खरकसा करया नातै केबो खरकसा कारजया नातै जों फनुग्लायनाय ओ हासाबनि आगरतला साबनि ताकुते बुकुक सं जों जतननो कबगो खाना फाइनानि बागै आगेरगो जों हिनो ताकुते बुकुक सं चिनी त्रिपुरा सारक त्रिपुरा हास्तेव साताव जागै तंमानो ताम बागै सालकावबाय हास्ते याखेबा नॉर्थ ईस्ट रीजन नि चिनी त्रिपुरा सारक इंडिजिनियस रक जोंनो चुवायां ताबुक जों नरक जतन साइमाखा गोबां मा हास्तेनि चिनी सालकावबाय हास्ते मेघालयनि चीफ मिनिस्टर फाइ दङ मेघालयनि डेपुटी चीफ मिनिस्टर फाइ दङ आसामनि चिनी कट लिडार फाइ दङ मणिपुरनि फाइ दङ नागालेण्डनि फाइ दङ मिजोरामनि फाइ दङ अबायके गोबां मा हास्तेनि दिमा हासावनि फाइ दङ जों ताबक थानसा यूनिटी सालकाबाय हास्ते नॉर्थ ईस्ट थानसानि खरांनो त्रिपुरानि चिमिति सालायनाय बुबाग्रानि लगे चिनी खरांनो ताबक हाक्तर गनांगै जों त्रिपुरा चिमिया सालकाबाय हास्ते जों जतन ताब थानसा नै चिनी मानथाय चिनी हा मानथाय चिनी कन्स्टिट्यूशनल सल्यूशन चिनी जत सल्यूशन रंनो जों चिनी सालकाबाय हास्तेनि जत लिडार रक बाय चिनी काइसा प्लेटफर्म फाइ थानसानि खरां जों दिसालायनाय आबागै खानानि 27 तारिख खानानि आगरतलानि रैली बेलाय चिनी त्रिपुरा सारकनि बागै नॉर्थ ईस्ट नि चिनी इंडिजिनियस पीपल रंनि बागै बेलाय खेनु चिनी बागै काहाम जों ताबुक जों लगे मानखा आसाम जों लगे मानखा मेघालय जों लगे मानखा मणिपुर जों लगे मानखा मिजोराम जों लगे मानखा अरुणाचल जों लगे मानखा सिक्किम आबनि बागै ताखुकते बुकुक सं नरक करयावै खना जे सागायफानो आवगली वो सकपाइनानै दाक्ति नो नरक फुंनि 9टा 10टानि बिसिङनो आवगलिनि आस्ताबल थंनो खलो फाइ सकपाइनानै बागै जों नरक न कबगो जतन नरक सादि जतन फाइबाय आं नरक न जतन न कबगो फाइदि जों खानाले कबैनो जों नॉर्थ ईस्ट नि इंडिजिनियस पीपल जों थानसा ओ थानसानि खरांनो जों राजाखार अगलिन चिमी पहिला जों खरां तिसावै चिनी समस्त चिनी जत सालकाबाय हास्तेनि चिनी इंडिजिनियस पीपल न जों थानसा खाइलायथिनो फाइदि जों बाक्सा रिगनाय रिसार्च फनुग्लायै चिनी बुमुल फनुग्लायै चिनी खरां फनुग्लायै चिनी थानसा फनुग्लायै जों जबानो दैसा सकांगरिनाय बुबाग्रानि लगे तङै वन नॉर्थ ईस्ट नि थानसानि खरां तिसावै जतन खुलुमबायखा जतन खाना फाइबाय जादि जतन परेनाय बानियात खाइनाय सिक्ला तंनाय सामुं ताङै जानाय जत लोकरंनो जों कबगो खाना आस्ताबलनि थंनो खलावनो सुपुंगै चिनी हाक्तरनि बरगनो जों फनुलायनाय जों बसुक थानसां खाताबो चिनी नॉर्थ ईस्ट जों ताबो काइसा थानसां लायखा खरां बाक्सां लायखा नै नरना बेलायखाने हामबाय खाना मालायलायनाय आस्ताबल थंनो खलाव जतन हामबाय खुलुमबायखा